जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गुबै थांखिनिफ्राय दोरोदना जौ जुवा ड्राग्सनि निसाजों गफबनानै गारि गुरा साफ्रेनानै गावबा गावनि थांखिफोरखौ आवसारि खालामना लादों। मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ मैया बेखेवबाय। खांखुवा हाबिलाखौ सुफुंनो हास्थायना गावबा गावनि ग्राम ग्राम सरानि संसारखौ सेवहांगार खालामनानै लादों। नंगौ, थांनाय मैया मोनाबिलि समनि 7 रिंगायाव बर'नि मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि टिजारखौ बाक्सा जिल्ला राबांनि दाउ थ्रिलिं रेस्टुरेन्टआव बेखेवना होबाय। जौ जुवा ड्राग्सनि निसाजों गफबनानै गारि गुरा साफ्रेनानै गावबा गावनि थांखिफोरखौ आवसारि खालामना लादों। जाम्बी फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां सनितपुर जिल्लानि जाखांफुनाय प्रडिउसार बिरफुं बर'नि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिहुनजानाय आरो बर'नि मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि सुजुनाय आरो दिथा होनायाव बुकिं खालामनो एबा फोनांजाब खालामनो थाखाय 7099367162 बे जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जाम्बी फिल्म प्रडाक्शन ससाइटिनि बेनाराव गोसोआ बोराया बे सावथुनखौ शुटिंनिफ्राय लानानै जेसेबांखिनि हाबाफारि दंमोन फ्राय गासिखौबो फोजोबफ्रामबाय। दा आसा खालामदों बेखौ आगस्तनि गेजेरावनो रिलिज होनायनि थाखाय। जियानो जा दिनै बे सावथुननिनो दा टिजार रिलिज जा हाबाफारि बेवहाय आंखौ आलासि महरै बाहागो लादों। जायखिजाया मेन्डेला बिथांनि लिरनाय आरो डाइरेक्सन होनाय तो माने आंबो एसे आर्टिस्ट हिसाबैब्लाबो माने मस्ट एगारलि वाइटिं थारमान आङो माने नेनानै दङ। दा बिथाङा निश्चय बिथांनि दैदेननायाव बिथांनि सुजुनायनि बे सावथुना खोब मोजां जागोन। आङो जिखिनि आंनि रल लाबाय बे रलखौ लानानै खारन आं गावनो माने भेरि हाइलि सेटिसफाइड। आसा खालामदों बे सावथुना बयबो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन। मानोना बे सावथुनाव माखासे जोंनि समाजनि मेसेज दङ, लाइमोनफोरनि थाखायबो मोजां माखासे माने मेसेज दङ। थिग बेबायदिनो समाजाव जाफ्लेबाय थानाय जोंनि माखासे समाज बेरेखा फिसा फिसा जाथाय बेफोरखौ लानानै बे सावथुनखौ दिहुननाय जादों। आसा खालामो बे सावथुना जाहाथे जाफुंसार जायो। जिहेतु बर'फोरनि गेजेराव गोबां सिनेमा हल गैया, गोबां सावथुन दिहुनगिरि दिथागिरि गोबाङानो जाहामेलाव गोग्लैना दंमोन। नैबे बुब्लियाव बिटिआर सरकारा 3 सिनेमा हल जों बेखेवनायखौ नुनो मोनदों आरो बियो माबायदि आवगायबावनांगोन होननानै सानो? नंगौ, जोंहा सावथुन दिन्थिनो थाखाय मोजां प्लेटफर्म गैया। जोंहा गोदोनिफ्राय ट्रेडिसनेलि जोङो जिबायदि श' खालामबोबाय थादों, गामि गामि थांनानै खना खनला जायगाफ्राव थांनानै जे पेन्डेल खानानै जि श' खालामनाय थ' बेबायदिनो खालामबोबाय थादों। आं आंनि एक्सपिरियेन्सजों बुंगोन दिनैनि दिनावहाय थ' बेफोरबायदिनि गेजेरजोंबो माने 100निफ्राय 200सिम मोजां सावथुन दिहुनोब्ला माने पेन्डेलखौ मोनो 200+। जियानो जा खिन्थु बेखिनिया जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा। मानोना गासैबो मानसिया बेबायदि फुजाथिलियाव थांनानै सिनेमा नायनो लुबैयाबा नाया। दा ओंखायनो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना गोलाव समनिफ्राय सिन्था खालामबोनानै जोंनि जि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारखौ नारसिनबोबाय थादोंमोन। सिगांनि गभर्नमेन्टखौबो जोङो नारसिनबोबाय थादों, खावलायबोबाय थादोंमोन। गमामायै जोंनि खावलायनाय बायदियै दिनैनि जे बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय गिबि खोलोबनि थाखाय गंद' सिनेमा हल लुगासिनो दङ। दा बिनिनो थांनाय माने जुन दाननि 30 खालाराव सेरफांगुरियाव जि लुफुंनाय सिनेमा हल बेखौ आबुङै बेखेवनानै होनाय जाबाय। आरोबाव फैगौ माने आगस्ट दाननि गेजेराव थ' 15 आगस्टनि सिगां गसाइगावनि जा सिनेमा हल बे सिनेमा हलखौबो बेखेवनो थांगासिनो दं। बेनि उनावहाय जोंहा नैबे बाक्सानि सिमलायाव दङ गंसे,
बेखौबो बिनि उनाव बेखेवनो नाजानाय जादों आरो बिनि उनावहाय रौतायाव दङ रौतानिखौबो बेखेवनो थाबैनो बेखेवनो नाजागोन आरो बिनि उनावहाय बागानपारा आरो रुनिकाटा दङ आसा खालामदों बे गंद' सिनेमा हला जानायनि उनावहाय जायफोरा माने बर' सिनेमाखौ नायनो गोसो जानानैबाबो मोजां मोनसे जायगा मोनैनि थाखाय प्लेटफर्म मोनैनि थाखाय नायनो मोनाखैमोन बिथांमोना नायनायनि सुबिदाखौ लागोनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि प्रडिउसारफ्रा नैबे सिनेमा हलनि गेजेरजों माखासे माने जा खाबु बे खाबुखौ लानो हागोन मानोना जोंहा सिनेमाखौ दिहुनखांनायनि उनाव गोबां प्रडिउसारफ्रा जिखिनि सिनेमायाव खरसा खालामबाय बेखौ बोखांफिननायाव खोब उसुबिदा जायो तो सिनेमा जुदि जोंहा हल थायोब्ला सिनेमा हल थायोब्ला बे सिनेमा हलनिफ्राय जि रांखान्थि बोखांनाय बे बोखांनाया माने खोब गोरलै मोनसे राहा होननानै जोङो बुंगोन तो बियो जोंनि सावथुन दिहुनगिरिफोरनि थाखाय बा गासिबो महरगिरिफोरनि थाखाय बिराद गेदेर मोनसे बिहोमा जानानै थागोन सिनेमा हला आरो बिनि उनावहाय गंद' सिनेमा हलखौ लुखांनायनि उनावहाय बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर'आ बुंनाय बायदिब्ला नैथि खोलोबनि थाखाय आरोबाव माने गंद' सिनेमा हलखौ लुफुंनो नाजानाय जागोन दा जोंहा जिहेतु सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बेफोरबो जोंनि बिटिआराव हाबसनबाय हिसाबै आरो एसे जोङो फिल्म प्रडिउसार डाइरेक्टर बा आर्टिस्ट हिसाबै जोंहा माने माखासे जोंहा नलेज दङ एक्सपिरियेन्स दङ सानजाथिं थानाय जि गहपुर सनितपुर बिश्वनाथ बेफोर जायगायाव गोबां जोंनि बर' मानसिफोर सिनेमा नायग्रा बा सिनेमा अनसायगिरिफोर दङ बिनि थाखाय गोबां माने मोजां मोजां सिनेमा हल लुथावनाय जायगाफोरबो दं बेफोर मोनफ्रोमबो जायगायाव सिनेमा हलखौ लुनो नाजागोन होननानै जोंनि मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा जोंनो फोरमायदों आरो नैथि खोलोबनि थाखाय जा लुफुंनो गोनां सिनेमा हल बे सिनेमा हलखौ बे साइडखैजायबो लुनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों निस्सय जों आसा खालामदों जों लुबैनाय बायदि मोनफ्रोमबो जायगायाव जि जायगायावहाय लुथावनाय सिनेमा हल जाथावनाय जायगाफोर मोनफ्रोमबो जायगायाव जुदि जोंनो बे सिनेमा हलखौ खालामनानै होनो हायोब्ला जोंनि जिथु आसा जे बर' सावथुनखौबो जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि बायदि गोजौ थाखोनि खालामनो बा बेखौ जोङो नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेलसिम लांनायनि थाखाय जि जोंनि आसा बे आसाया थारैनो जाफुंसार जागोन जों बेखौनो आसा खालामगोन माबायदि थुलुंगानि फुंखा जागोन होननानै नोंथांमोना आसा थिदों बेनो आङो दहाय एसे सिगाङावनो बुंनाय बायदि जोंहा सावथुन दिन्थिनो थाखाय मोजां प्लेटफर्म गैया आरो जाय प्लेटफर्म गैयिनि थाखाय जोङो नांनाय बायदि जिखिनि जों खरस खालामदों बेखौ बोखांफिननो हाया आरो बोखांफिननो हायिनि थाखायनो जोंनि माखासे प्रडिउसारफ्रा बांद्राय माने इनभेस्ट खालामनानै सावथुन दिहुननो हाया आरो जायनि थाखाय जोङो गोसो दङब्लाबो बा टेलेन्टआ दङब्लाबो गोजौ मानदान्दानि सावथुन दिहुननो हाया स' बेखिनि सिनेमा हला जाफुङोब्ला निस्सय जोङो गोजौ थाखोनि सावथुन दिहुननानै जोंनि बर'नि जि माने आसार खान्थि हारिमु बेफोरखौ जोङो गुबुननोबो गुबुन हादरावबो मिथिहोनो हागोन जायखिजाया जाम्बि फिल्म प्रडाक्सननि आन्दाराव जोङो माने गोसोआ बोराया होननाय मोनसे सावथुन बावैसो शुटिं फोजोबखांबाय आरो बेखौ जोंहा प्रडाक्सनाथ' माबानिफ्राय जाहैबाय सनितपुरनि आरो बेखौ जोंहा लिरदों आरो डाइरेक्सन होदों माने दिथा होदों जा मेन्देला ब्रह्म बयजोंबो सिनायजाखानाय बेनिनो दिनै फिसायै जोङो माने टिजार रिलिज खालामदोंमोन बेवहाय जोङो हांख्रायनानै आलासि महरै लाबोदोंमोन जोंहा मानगोनां फैला बरगयारि आदा बिथाङा गावबो नैबे सावथुनाव फाव खालामदों बिथांनि आखाइजों जों दिनै बेवहाय टिजारखौ रिलिज होनाय जायो आबुं सावथुनखौ माब्ला नुनो मोनगोन ओरैनोथ' सेप्तेम्बरसोआवलागै रिलिज जागोन आरो बेनि उनावनो मार्केटनि थाखाय हगारना होनाय जागोन आरो नोंथांनि नोजोराव बेनि गुबै आयदाया थीमा माबायदि बेवहाय मोनसेखौल'थ' बुंनो हानाय नंला आरो बेबायदि जुदि बुङोबा ससियेलखौनो बुंनांगोन जोङो जोंनि बर' समाजाव दासिम नैबे दा प्रेजेन्ट सिटुवेसन जिथु प्रेजेन्ट इनभाइरनमेन्ट सोलिबाय दङ माने सेंग्रा सिख्लानिफ्राय जागायनानै बोराय बुरिसिम माखासे जिथु समाजाव सोलिबाय थानाय जेंना जेंसि बेफोरनि बागै नैबे सावथुना माने आबुं महर होनो नाजादों आरो बेवहाय गासै माने जोंनि बर' समाजनि बेफोर माखासे जिथु माने दा ओरैबायदि मोनसे इस्यु जानानै दङ जायफोरखौ जों मेगनजों सानफ्रामबो नुबाय थायो जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बेफोरखौ लानानै नैबे सावथुनखौ एसे नोजोर बोनाय जादों आरो नायगिरि बिथांमोना निस्सय नायनानै मोजां मोनगोन होनना आसा खालामदों समाजाव माबायदि सांग्रांथि लाबोनो हागोन गोबां दङ जोंहा
मेइन इस्यु हिसाबै दा जेरैहाय माने ड्राग्सनि इस्युखौनो ला उन्दै उन्दै गथ'फोरनि आरो बाखि माखासे जायफोर माने एन्टि ससियेल एक्टिभिटिस जोंनि गेजेराव जायो माखासे खारनाय लांखारनाय बा माने लोगोसे जोंनि माने पलिटिकेलिबो खायसे बिथिंफोराव जेरैहाय जोंहा माखासे इस्युफोर दङ जोंनि बिग्रायारि हान्जाफोरनि खायसे इस्यु स' बेफोरखौबो लानानै बेवहाय नोजोर बोनाय जादों आरो सावथुननि गेजेरजों बेफोरखौ जेरैहाय हायो जिबायदि हायो बेबायदि फोसाबनो नाजानाय जादों बयबो नायजानाय न'खराव नायजानाय मोनसे सावथुन बेनिखायनो आं बयखौबो खावलायो रायजो राजा बिथांमोना बयबो नाय निस्सय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो माबा मोनसेबाबो नोंथांमोना नैबे सावथुननिफ्राय सोलोंनो हागोन बेखौ आसा खालामो आंथ' बे सावथुनावथ' आंनिया रला माने मोननै होनना बुंनांगोन मोनसेयाव जायखिजाया पजिटिभआनो आरो आं मोनसे माने मा बुंगोन बेखौ जायखिजाया पजिटिभ रल बाखिखिनिखौ आं बुंथ'नो गोसो गैया जायखिजाया रायजो राजा बिथांमोना सावथुनखौ जेब्ला नायगोन अब्लाना मिथिगोन नांथ'लायला गोसोआव गैया